Nalia, भूमिका की एलो बाई न Malah kau Nadia भूमिकाखौ एल'बायनो आरोना जोंना जों मा आदा एल'आ रोखायैनो फोरमायना होबाय बे दाय गोनां हाखरखौ एल'नायनि थाखायथ' दा दावराव दावसिफ्रा ना मा होनो गाइस नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स' नोंथांमोना मोनथिखादोंआनो स' दासान्दि माने फेसबुकआनो जा हयथ' इउटुबानो जा खुलिबानो भूमिका आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड जिखुनु लाथाव फाग्लानिनो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनिनो भाइरेल भिडिअ'ल' नुसै आरोखि स' मा होनो जाया नङा जाब्रबफ्लांबायबा नोंथाङा इउटुबनि गेजेरजों बा फेसबुकनि गेजेरजों पाब्लिकनाव फोरमायना होनांगौ बा जाथाया नंमारगौना नंमारा नै बिदि आरो भाइरेलनिफ्राय भाइरेल अभार भाइरेल जालायबाय थाबा माने नोंथाङाबो फंबाया सनमान थानाय नङा जिहेतु ना ओंखायनो माने आंनि हास्थायनाया नैबे आरो आं मोनसे गुरै खावलायनाय जेनेबा मोनसे लुगैयो आरोखि जाथाया नंमारगौना नंमारा नैबे माबाखौ माने नोङो डिक्लारेसन होनांगौ आरोखि स' नङाबा एकदमबारे नायथ'वा जाथ'वा गले गले बानायबाय थायो मानसिफ्रा गोदान आपडेट बा खैथा आपडेट नायनो आरोना बा आरो बेनि गेजेरावनो मोनसे गोदान आपडेट जायफोर भूमिका दार्लिंखौ गियाखै गिना लादोसो एबार पुलिस केस होसिगोन होनना बुंदों पुलिस केस होसिगोन एबार भूमिका दार्लिंआ बै दुमब्रां दुमसि माबा लोंलायनाय जालायनायखौ जाय भिडिअ रिआपल'ड होबाय थादों इउटुबाव नैबेफोरखौ माने केस होसिगोन जाहैदों आरोखि भूमिका मुसाहारिया स' बिनि गेजेरावनो गुरै खावलायनाय जोंना एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड लाथा फाग्ला फंबायनिसिम नालि फंबायनिसिम स' काहिनिया नंगौबाबो नङाबाबो कमप्रमाइस खालामनानै मोनसे भिडिअ बानायदो नङाबा लाइभआव फैनानै मानसिफोरनो खोन्थादो ना मा होनो फंबाय आंथ' नैखौ लुगैयो आरोखि स' लाइभआव फैनानै नोङो बा इउटुब मोनसे भिडिअ बानायनानै नोङो हगारनांगौ स' हिन्जावजों अनलायना गोरोबना जाफिननायखौ आं हास्थायो आरोना आंनि तरफनिफ्राय जिखुनु मोजां गाज्रियाथ' आरो बिदि हिन्जाव हौवानि गेजेराव सोलिखायो नङा होमबा स' बिदिनो दा आं दाख्लै फंसे बाथ्रा होनदोंमोनलै नालि फंबायखौ स' सिगां सेंग्रा समावथ' आरो जि जाबाय जि थाबाय दा आरो नैबिदि रायजो संसार जानायनि उनावथ' आरो नैबिदि हाफिनला नालाय गतिके नालि फंबायाबो गोरोबलायना जाफिनगोनखौ आङो हास्थायो आरोखि आंनि साननाय बायदिबोथ' जाजोबा नालाय स' नोंसोरबा मा दावराव दावसि जामारदों स' भूमिकाजोंबो माबा मोनसे लेनदेन दंमारो ना मायो ना लेनदेन गैया ना स' आरो दाख्लैनि कल रेकर्डफोरावथ' आरो एसे बोरैबा लागाव टाइपनिसो बकिलायदों नोंसोरो स' बिदिबाथ' आरो बोरै रायजो जानो हानो नङा होमबा स' ओंखायनो गोरोबलायनानै रायजोखौ जाफिनबा गाहामसिन जायो आरोखि नै बिदि डाइभर्स जानाय मा जानाय बैफोरथ' आरो नंगौना नङा स' नंगौबाबो नङाबाबो खनसे एलबि बा लाइभआव फैनानै बा इउटुब मोनसे भिडिअ बानायनानै हगारबा गासैबो मोजां मोनगौमोन आरोखि स' बेखौनो गुरै खावलायनाय आरो आंनि खावलायनाय मथेबो जाजोबा खिन्थु नै बिदि बानायबा साबसिन हामसिन जागौमोन आरोखि आरो भूमिका बिनानावाबो नोगोद रागा जोंनो जाहैदों आरोखि नै बिदि जाय भिडिअ होफ्लेबाय थादों इउटुबारफोरालाय आरो नै बिदि भाइरेल भिडिअ मोनबालाय आरो होखागोनखा फिसा जा गिदिर जा फिसा क्रिएटर जा गिदिर क्रिएटर जा नोंबोथ' आरो इउटुबार नोंबोथ' मिन्थिखागौ नङा होमबा मोजांबाबो गाज्रिबाबो जिखुनु नै बिदि भाइरेल टाइपखौथ' आरो फिसा क्रिएटरानो जा गिदिर क्रिएटरानो जा बिदिखौ आरो हगारखागोनखा नैबेखौ नोङो बादा होनाबो रावखौबो लाब गैया आरो सोर साबेसेखौ केस होनोलै नोंलाय भूमिका बिनानाव मेरला 20,000 बर'नि इउटुबार दं नामा सोर सासेखौ माबा केस होनो नोंलाय साबेसेखौ केस होनो नङा होमबा दा नोङो माथो क'क्राझारनि माबाफ्रा मै जेलानो फुरा टटेल बुंजोबगोन माथो बिदि केस होनांगौबा टटेल अल आसामाव बेसेबां खैजन इउटुबार दङ क्रिएटर बा 20,000 आंथ' नायबानो बोलाबानो नुयो नोंसिनि भाइरेल भिडिअ'ला आरो
ओइ फुजायाव हमलायना माबा आखाइ हमलायना गोबालायनानै माबा हमलायनानै आरो माबा गोबालायनानै मेलायाव ओरै साफायजानाय बेफोरखौबो टटेल एकदम खात्रा खात्रा इदिट खालामनो रोंग्राबो दंना जोंना बर'आ इदिट खालामनाबो सोरबा सोरबा होलायलांबाय बा नायथावै जाथावै होननायनि जासिगोन बे थ' भुमिका बिनानाव नों एफआइआर होनो सोर साबेसेखौ होनो नङा होमबा गावनि आखलखौ गावनो सुद्रायनाया साबसिन नङा होमबा आरो लाथा फंबायाबो जोंना जिहेथु हिनजाव गोनांखा आरो न'खर फेमिलि गोनांखा नोंबो नुदोंआनो जिखुनु सर्ट मुभियाव गादोंमोनब्लाबो नैबिदि हर हर लोगो हमलायनाय हुदाखौ गार नैबेखौ आङो गुरै खावलायो आरोखि ना हिनजावफोरा एसेखौनो सन्देह खालामखायो मिथिबाय दा आरो जुलि जाखांनायनि उनावथ' आरो फ्रि नंखाया जिखुनु जोंसो मिथिगौ दा माबायदि जायो एसे बिनानाव सोमोन्दोफोरबा बेलेग खोथा आरोना खिन्थु एसे गोजान सोमोन्दोनि मानसिफोरखौबाथाय हिनजावफोरा एसेयावनो एसे सानखायो आरोखि नोंहा बेजों मा सोमोन्दो दं होननाया साननैसोल' नायगोन नोंखौ बेनि गेजेरावनो नोंखौ ज्राव ज्राव बखिनाया दांखावखागोन आरोखि गवा मिथिबाय हिनजाव लाबा माखौथो होनो संसार जाबा बाला गुदुङाव आगान होनाय नङा होमबा बाला गुदुङाव आगान होनाया नैबेनो आरोखि जिखुनु ख्रिस्टाननि पास्टर जिखुनु ब्रह्मनि पुरहित बाथौनि जिखुनु आसारिफोरानो जायाथों मानो नोंथांखौ हाबा जाबा नैबायदि बुजायोना बुजाया नोंसोर मिथिया नोंसोर गोसोआव दंना गैया आं मिथिया खिन्थु नैबिदि बाला गुदुङाव नोङो दिनैनिफ्राय आगान होजेनबाय होननानै नोंसोरखौ बुङोना बुङा जोंनाथ' बुङो दै बाला गुदुङाव आगान होजेनबाय होननानै बुंखायो नैबेनिफ्राय नों मिथिखाना लाखादो आरो माने संसार जानाया जानला मोनला नङा साबधान खिन्थु स' गाइस दिनै हले मोजां गाज्रि भुमिका बिनानाव आरो लाथाव फाग्लानि सायाव आङो फंनैसो बाथ्रा फोरमायबाय आरोखि दै मोजां गाज्रि बिनि गेजेरावनो सावरायनाय जाबाय स' नोंथांमोना आंखौ मोजां मोनबाबोमोन गाज्रि मोनबाबोमोन आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबसक्राइब खालाम प्रेस दा बेल आइकन थुनानै ला आंनि जाहाथे भिडिअखौ गोदान गोदान सफैबा नोंथांमोना मोनगोरो आरोखि स' गाइस दिनैनि भिडिअखौ आङो नैबेसिमावनो दोनथ'नाय जासिगोन जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ सोरबाफोर मोजां मोनदोंबा बा गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मारिना होलां ना मा होनो अननायनि गेजेरजों आरो हायोबा शेयारबो बानायना हो लाथा फाग्ला फंबाय आरो जोबथायाव मोनसे रिकुवेस्ट नोंथाङा लाइभआव फैनानै फोरमायनांगौ आरोखि नैबेखौ नङाबा गले गले नोंहाबो फेमिलि गोनां मानसि नालाय बायसान्सआव नैबिदि भाइरेलनिफ्राय भाइरेल जाबाय थाबा नोंहाबो न'खरा असान्ति जायो आरोखि ना स' लाथा फाग्ला फंबाय आरो भुमिका बिनानाव गाज्रि दामोनसै नोंसोरखौ बिनि गेजेरावनो फंनैसो बाथ्रा बुंनाय जाबाय आरो केस होनो मालाय नों साबेसेखौ होनोलै भुमिका बिनानाव नङा होमबा सोर साबेसे इउटुबारखौ केस होनो नोंलाय नङा होमबा स' गाइस दिनैनि भिडिअखौ आङो नैबेसिमावनो दोनथ'नाय जासिगोन जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि बाय बाय एगेन नेक्स्ट डे नेक्स्ट भिडिअ